जरा सबाइका ताखुसो सांगुरी खालाई नानी जरा सबाइका बखुसो पाकुरी सनाई नानी जरा सबाइका ताखुसो सांगुरी खालाई नानी जरा सबाइका बखुसो पाकुरी सनाई नानी हिमलाइनाय थांसानि लामा खायलायनाय पाइथानि जबा हिमलाइनाय थानसानि लामा खायलायनाय पाइथानि जबा बेलायखौनो हामबाय जोंनि मेडियानो जों दिनै सिमना कन्स्टिट्युएन्सिनि बिसिङाव कलाइजा पश्चिम चानपुर विलेज कमिटि नि बिसिङाव दिनै अबहायके जोंनि बुबाग्रानि दैखांबाय बुबाग्रानि नेतृत्वे जों दिनै पारा पारा गामि गामि लामा लामाव जों दूर टु दूर खालायलाय दङ बोसकांसिनि 2023 अम मिशन जों जेसेबां साक्सेसफुल खालायनायनि बागै अबहाय खालायै जों पारा पारा दूर टु दूर खालायलाय दङ Kami. Dini kai bisa wat nanti inor dini boba garane kok awe mengkajaka. जों दिनै ताबुंनो जों पुइला जों 2 नम्बर वार्ड नि सिमि जों चेंगै जों 5 नम्बर वार्ड सुदु पश्चिम चानपुर सिमिया जों अबनि पाइमानि यागुलो जों मध्य चानपुर नि बिसिंतिबो जों खलायजानाय Sani senmu आनि सिमनुंका पश्चिम चानपुर विलेज कमिटि नि चेयरमैन आनि सिङाव खबजाक सिनि दैसा मुंख्रै बिसिनि जों नग नग बबाग्रानि कङ पिरानि थाङै दङ ताबुक पिरि जागै दङ बेरव तिनि फाइमानजाक फाइथिया सिनि TWF सेन्ट्रेल कमिटिनि सेक्रेटारि बरम गोनांजोक मेडाम शिबानजलि देव बर्मा तेरो फाइमानजाक फाइथिया सिनि सिमना ब्लक कमिटिनि सेक्रेटारि ताकु कार्तिक देव बर्मा ताइ फाइमानजाक फाइथिया सिनि दैसा मुंख्रै बिसिनि चेयरमैन बरम गोनां सार सुकुमार देव बर्मा ताइ फाइमानजाक फाइथिया पूर्वतम कारिक बिसिनि चेयरमैन बरम गोनां सार रवीन्द्र देव बर्मा ताइ खरकसा सिनि मेडाम डिस्ट्रिक्ट TWF नि वाइस प्रेसिडेंट जोक बरम गोनां जोक मेडाम अहिला देव बर्मा ताइ सिनि TWF सिमना ब्लक कमिटिनि वाइस प्रेसिडेंट जोक सिनि बुकुक सबिता देव बर्मा ताइ तंगो सिनि सेक्रेटारि गस्पेल हालाम बर्नकारि और जत वारियर्स जुटक ते वारियर्स रक बेलेखाय जों खास रांलायजाक ताग्लानि अ बुबाग्रानि नाहारमुं ग्रेटार पेपारलेनि सबाव जों खाबाय खुबाय जेसेबां गोबांमा बुटबाय सिनि बुबाग्रानि बुमुनो तेबो कुसुपति सनानै बागै जों जत वारियर्स खास रांलायै नग नग गामि गामि जत जागानो बुबाग्रानि कङ पिरानि नांगबाय जों ताबो पिरिमा तंलाय जाव हामबाय lukurongni naimung lukurongni sanmung tamo tam sejarate. लुक्रंनि नायमुं लुक्रंनि सानमुं अबनो कायसा जों बुनि याकनि बुनि दफाबाय जों सातकजाक पितकजाक आसुक 70-73 बছराव मै जे सिनि दफारक বিভিন্ন मानथाय বিভিন্ন सप्ताहनि जों डिफ्राइ दुंजाक अ हाव जोंआसो कुसुं कुसुं दंगै फैमानि अ हानि जों दिनि डिफ्राइ दुंजाक आबनि याकनि यगनानि बागै सिनि बुबाग्रानि बिसिंथै जों दफारक थांसांगै यगनानि मुसुं जांबाय जों बुबाग्रानि जे आइडियोलॉजी